लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मुंनि मोननैसो निउस लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसिनि थाबैनो मोनो स' लोगोफोर दानिया आवगायलांसै ओमफ्राय से नाम्बाराव दङ मैया तेजपुरनि थेलामारायाव राम मन्दिर बानायनायनि खुसिजों बजरं दलिया बाइक रेलि खालामदोंमोन बे रेलियाव बुलायनाय नांलायनाय जादों बे नांलायनाया गावजों गाव नङा गुबुन हारिनि मानसिजों जादों बे नांलायनायाव बाइक सावनाय गारि सावनाय जादों ओमफ्राय पुलिसफोरा फैदोंमोन नाथाय पुलिसफोरनि सायावबो अन्थाइ खुबैयो होननानै बुंदों गुबुन मानसिफ्रा ओमफ्राय 2 नाम्बाराव दङ दाखालि लेभेननि राजधानी ब्रेडआव बमा बेरनायाव गासै 35 सुबुङा थैबाय आरो 50,000 सुबुङा जखम जाबाय माखासे सुबुङा माने जखम जाना दंमोन ओमफ्राय दा गासै थैनाय अनजिमाया 135 थैबाय आरो 5,000 सुबुङा माने जखम जानानै दङ होननानै बुंदों ओमफ्राय 3 नाम्बाराव दङ गुजरातनि जनागढ़आव गिख्रांथाव जाथाय दैमा गेजेराव सासे मानसिया दालांनि सिङाव दंहैयोमोन नाथाय दसे उनाव दैमानि दैया गाज्रि महर लानानै फैयो दालां सिङाव थानाय मानसिया जेरावबो थांनो हायै जायो खाथिनि मानसिफोरा नुनानै दिरुं हरनानै मानसिखौ थाबैनो दैमानिफ्राय दैखाङो ओमफ्राय 4 नाम्बाराव दङ पश्चिम बांगालाव मैया राम मन्दिर भूमि पूजन खालामनायखौ लानानै पश्चिम बांगालनि मेदिनीपुराव बिजेपिनि माखासे नेताफोरा आरो लोगोसे सुबुंफोरा ज' जानानै लकडाउननि समाव पूजा खालामबाय थादोंमोन बेखौ नुनानै थाबैनो पुलिसफोरा फैनानै बिजेपिनि नेताफोरखौ हमनानै लाङो आरो माखासे मानसिफोरनि देहायाव लावथि दिखाङो आरो बांद्राय दावराव जानायाव पुलिसा गंसे मन्दिरखौ बन्द खालामो ओमफ्राय 5 नाम्बाराव दङ मैया जम्मु काश्मीराव आर्टिकेल 370 जानाया 1 बोसोर जानायाव उदखारिफोरा ग्रेनेड खुबैयो सफियाव मिन्थिना मोननाय बादिब्ला ग्रेनेड खुबैनायाव जेरावबो जेबो जायाखै दा काश्मीरनि सफियाव इन्डियान आर्मिफ्रा अपारेशन जारि खालामगासिनो दङ ओमफ्राय 6 नाम्बाराव दङ इउपिनि आग्रायाव गावनि 2 हिन्जाव गथ'खौ गावनि बिमाया बुथारनो नागिरदोंमोन 2 गथ'नि बिफाया गावनि बिसिखौ साखोजों उदैयाव सुनानै बुथारो दा पुलिसा गथ' 2नि बिफाखौ एरेस्ट खालामो मिथिना मोननाय बादिब्ला सासे हिन्जाव गथ'आ थैयो स' लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय गोजोन्थों